आरो जों पापखौ नागार जानायखौ जों मोननोब्ला जाकबनि फासयनाय सल'आव बुंदों सोखाजानो थाखाय सासेया सासेनि सिगां पापफोरखौ सिमान लालायदो आरो बिसजलायदो अब्ला बियो निमाहा होजागोन आरो सोखाजागोन आरो प्रथम जननिनो 1:9 सिरि जेब्ला जों बिनि सिगां गाव गावनि पापफोरखौ सिमान लायो आरो बियो नंगौ आरो धोरोमिया आरो फोथायजाग्राखाय जोंनि गासै धोरोमियाफोरखौ सुस्रानानै बे जोंखौ धोरोमिया खालायफिनो बे बाथ्राखौ जों बाइबेलावहाय नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि थाखायहाय इसोरा बेबायदि खाबु दोनदों जों परित्रान मोननायनि उनाव मानसिया गोग्लैया नङा गोग्लैयो बेखौ आं दाखालिबो बुंदों जायनि थाखाय जहना लाइजाम लिरहरदोंमोन जहननि 2 बालाबनि 1 सिरिनिफ्राय 2 बालाबसिम अनजाग्रा फिसाफोर बे लाइजामखौ आं नोंसोरनि थाखाय लिरहरदों नोंसोरो बयबो पाप खालामै बादि सोर ख्रिस्टखौ फोथायनानै परित्रान मोननायफ्रा आरोबाव पाप खालामै बादि आं बे लाइजामखौ लिरहरबाय होननानै बुंदों। नाथाय गाहाय सिरियाव बि बुंफिनदों आन्थाय होननानै बुंफिनदों आन्थाय होनब्ला माखासे बाथ्राफोर थाबावबाय बिसयफोर थाबावबाय बियो नुहुरफिननो मोनदों मानसिया संसाराव थासान्दियाव परित्रान मोननायनि उनावबो सोरबाबा गोख्रोङै गसंथानानै थायै इसोरनि बाथ्रायाव गोसो होयै आरज खालामनायाव गोसो होयै बे मानसिया माब्लाबा सैताननि भलायनायाव आरो नंखाय फोरोंनायखौ मोननायावबो उनस्लदनोबो हागौ बेखौ जहना नुहुरनो मोनदों। बेनिखायनो बियो बुंफिनदों आन्थाय सोरबा पाप मावोब्ला जोंहा सासे बानसग्रा दं बे मानसि महरै सारि जाफैनाय जिसु ख्रिस्ट जहनाबो दिन्थिफिननाय जादों जों परित्रान मोननायनि उनाव पाप मावबायब्ला जोंनि थाखाय आरोबाव सिखारफिननायनि बेबस्था गैलिया बेखौ जहनाबो होथेनाय जायाखै मानो जोंनो दिन्थिदोंसो गोदान बेबस्था दङ नोङो जुदि गोसो फाफिननानै गावनि पापफोरखौ निमाहा मोननो सिमान लानानै खेमा बियोब्ला बियो खेमा होयो बेखौहाय जों नुनो हादों। मानोना इसोरा पापखौ मोजां मोना आरो पाप आखुथाया इसोरनिफ्राय नङा बेखौहाय जों प्रथमावनो जों खोनाबोदों प्रथम जहननि 3:8 सिरिनि बाथ्रा बेयाव बुंदों पाप मावनाया सैताननिफ्राय मानोना जाजेननायनिफ्रायनो सैताना पाप खालामदों बेनिखायनो मानसिनि फिसा हौवाया सैताननि हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय बियो नुजाफैबाय होननानै बुंदों। अब्ला जों बेहाय नुनो मोनो पाप खालामनाया इसोरनिफ्राय नङा पाप खालामनाया सैताननि थुलुंगानायनिफ्राय सैताननि परामर्शनिफ्राय पाप खालामनाया इसोरनिफ्राय नङैखाय पापखौ इसोरा माब्लाबाबो मोजां मोना। बेनिखायनो पापखौ फोजोबनो थाखाय जिसु ख्रिस्ट मानसि महर लानानै फैदों बेखौ बाइबेला जोंनो खोन्थादों। ओमफ्राय आं बुंबोदोंमोन पापआ अब्ला बबेनिफ्राय फैजेना जोङो इजिकेलनि 11 अध्यायनि क्षमा खालाम इजिकेलनि 28 अध्यायनि 11निफ्राय 19नि बाथ्राखौ लानानैहाय जों बेनिफ्राय सोलोंदों इसोरा गोथार हाजो एडेन बानायदोंमोन बेनिफ्राय बेयावहाय बियो सासे व्यक्तिखौ गासै मोजां मानिजों सोरजिदोंमोन आरो बेखौ गासै आखल गियानफोरजों सुफुंदोंमोन आरो दाम गोसा जोंब्लाव माब्लाव 12था अन्थाइनि जोंब्लावनाय महरजों खोबजादोंमोन बुंफबदोंमोन समायनायजों आरो बेजों लोगोसेनो नाग्रा आरो सिफुङाबो सना गुबैजों सिरायजाफाखादोंमोन आरो बेजों लोगोसेनो बेखौ नेग्रा सासे आर्फ अभिषेक खालामनानैहाय बेजों लोगोसेनो अभिषेक खालामग्रा आर्फजों इसोरनि गोथार हाजो एडेनाव बेखौ फसंनाय जादोंमोन बेखौ दोनदोंमोन आरो बेजों लोगोसे बेबायदि एक्टियार होदोंमोन बे इसोरनि गोथार हाजोआव थानाय जोंब्लाव माब्लाव जोंब्लावबाय थानाय अन्थाइफोरनि गेजेराव थांलाय फैलाय खालामनो बेखौ एक्टियार होदोंमोन
आरो बे सोरजि जाजेननाय समाव बे एक्टियारखौ मोननानै मावबाय थानाय समाव बेहा जेबो भुल आरो गोरोन्थि गैयामोन होनना बुंदों। नाथाय माखासे समफोरनि उनाव बियो बे खामानिखौ मावै मावनानैहाय बिनि गोसोआ गावनि समायनायखौ लानानै गावनि बोलोफोरखौ लानानै बे बिग्रायदोंमोन आरो जोमैनिख्रुइ जौसिनाव सिंहासन बानायनानै इसोरजों समान बि खुलुमजानो थाखाय गावनि आरफफोरखौ गावनि सापर्टार खालामदोंमोन। बेबायदि बि खालामदों। बेखौ नुनानै इसोरा मोजां मोनाखै। बेखौ नेनो थाखाय अभिषेक खालामनाय आरफनो इसोरा बोलो बा क्षमताखौ होनानै जोंब्लावबाय थानाय अन्थाइफोरनि गेजेरनिफ्राय बेखौ फातालपुरियाव गारहरनाय जादों होनना बुंदों। बिनि सिंहासनावनो अर जोंखांहोनानै माने बेनियावनो अर जोंखांहोनानै इसोरा बेनि समायनायफोरखौ सावनानै हांगार खालामनानै जोख्लायदोंमोन। आरो बिनि जोख्लायनानै दोनहरजानाय जायगाफ्रा एन्थलाजों बुंफबनाय आरो एन्थलाया बिनि बिसिना जाबाय होननानै बुंदों। आरो एन्थलायानो बिनि थाखाय जोमबायनाय हि जाबाय होननानैहाय बाइबेला बुंदों। आरो बेजों लोगोसे बिनि गासै आखल आरो बिनि गासै दामनाय देनाय आब्रुकफ्राबो बेयावनो आद्रि जाबाय होननानै बुंदों। बेखौ जों सोलोंदों। अब्ला जोङो इसोरनि सोरजिनानै दोननाय गोथार हाजो एडेनावनो पापआ सोमजिजेनदों। आरो बेनि उनाव द्वितीयथे इसोरा जेब्ला गोदानै पृथिबीखौ सोरजिबाय, गासै मुवाफोरखौ दंनाय मानिखौ जोंनि मेगनजों नुनाय मानिखौनो नुनो मोनै मानिखौनो इसोरा सोरजिबाय आरो बेनि सायावहाय बिगोमा खालामनो मानसिखौ गावनि महराव दाबाय। आरो पृथिबीनि सानजाहा एडेन बागान मोनसे आरोबाव बियो बानायबावनानै बे गोबां मोजां मोजां जाग्रा फिथाइ थायग्रा बिफांफोरखौ रज'होनानै फिथाइ थायहोथारबायबो। आरो बेयावनो मानसिखौ सोरजिनानै दोनबाय आरो हौवा हिन्जाव बानायनानै दोनबाय। सत-सतनै फोसोंलांदों। आरो थिन आयदायाव जेब्ला जों नायो बेयावनो जोख्लायजानाय सैतान बेखौ जिबौजोंबो रुजुदों, अजंगर जिबौ आरो फुराना जिबौ, गोजाम जिबौ होननानै बुंदों। प्रकाशित बाक्यनि जों 12:7निफ्राय फरायब्ला जों नुनो मोनो। अब्ला बेखौ जों लानानै बुंनो हायो एडेन बागानाव हाबनाय बे जिबौआ बे सैतानानो जिबौ होननानै बुंदों। ओमफ्राय बियो आरोबाव बेवहाय सोलैनानै इसोरनि बादा होनायखौ जाहोबाय, आयगा सिफायहोबाय आरो एडेनबारि बागाननिफ्राय हयनानै बियो दोनजाबाय। साव होना बिसार खालामनानै साव होनानै दोनजाबाय। होमब्ला नैथि बारावहाय इसोरजों सोरजिजानाय जेब्लायबो मानसिजों सौभाग्यता लानो बानायनाय एडेन बागानावनो आरोबाव बेयावनो पापखौ सोमजिहोबावदों। अब्ला जे जों बेजों बुंनो हायो जाय इसोरा दिनै गावखौ सिबिनो सौभाग्यता लादलायनो थाखाय मण्डलिखौ स्थापन खालामनानै होबाय, गावनि गोथार जिउखौ लुफानानै होनानै दंहरजाथायफोरनि गेजेरजों बे मण्डलियावनो नों जे इसोरनिफ्राय मोननाय मोजां महर, मोजां आखल गियान आरो मावनानै सोलोंनानै मोननाय परिश्रम खालामनानै आरजिनानै लानाय इसोरनि बोरजों थाखा फैसा सना रुपा धन सम्पति नोंजों लोगोसे थानायखौ लानानैनो सैताना नोंखौ पाप मावहोनो हास्थायो। जेरै बियो सोरजि जाजेननायाव इसोरजों सोरजिजानाय गावनि समायनायखौनो लानानै दुगा जादों, नोंखौबो बेबायदिनो इसोरजों सोरजिजानाय महर मुस्रि आरो नोंनि दंनाय गियान आखल इसोरनिफ्राय मोननाय आरो नों मावनानै परिश्रम खालामनानै सोलोंनानै साख्रि मावनानै मोननाय थाखा फैसा सना रुपा नोंजों जे लोगोसे दङ बेफोरखौ लानानैनो नोंखौ पाप मावहोनो हास्थायो। आरो इसोरा जे मण्डलि स्थापन खालामबाय बे मण्डलियावनो सैताना पापखौ आरोबाव दाबो मावहोनानै नस्थ' खालामनो हास्थायो। बे गुबुनाव पाप मावहोनाय नङा। बेबायदि आरो जों मैयानिफ्राय खोनाबाय थादों नोंनि जिउनि लुखांनायखौ आद्रि खालामनो थाखाय नोजोर होग्रा नोंजोंनो लोगोसे दं। बेखौ जों फेजेननो नांगोन। बेखौ जों खोनाबोबाय थादों। अब्ला बेजोंनो जों बुंनो हायो नोंजों लोगोसे इसोरा जेखौ जेखौ सोरजिनानै होदों
सैताना बेखौनो लानानै नोंखौ पाप मावहोगोन। बेनिखायनो जोङो सिरि मोननानै थानांगौ। जोङो गासै पापनिफ्राय थाल्ला जों सोलायनानै पाप आखुखौ जों नागारथारनांगौ। अब्लासो जोंनि पापफ्रा नागारजानायखौ मोनगोन। बेखौ बाइबेला जोंनो बुंदों। आरोबाव जों जेब्ला बाइबेलाव फरायो जोङो नुनो हायो बेबायदिनो सासे मानसिनि पाप मावनायजोंनो गथै पृथिबिया पापजों साग्लोबबाय। बयनियावबो पापआ हाबबाय आरो थैनायाबो हाबबाय। बेखौहाय बाइबेला जोंनो खोथायो। जों रमनि 5:12 फरायब्ला जों बेवहाय नुनो हायो। बेहा बुंदों सासे मानसिजोंनो संसाराव पापआ हाबबाय आरो पापजों लोगोसे थैनायाबो हाबबाय। बयबो पापी जाबाय। मानोना आदम हवा पाप मावनायखाय बेनिफ्राय उजिबोनाय गासै फिरि मानियानो पापी। बेखौ बाइबेला जोंनो खोन्थादों। बेनिखायनो बेनिफ्राय जुरुनि खालामनानै आरोबाव इसोरनि बाथ्राखौहाय जों सोलोंलायलांनो थाखाय आरज खालामो। दा सासेनि गेजेरजोंनो गासै मुलुगाव एरफावबोनाय मानसिफोरनाव पापआ हाबनायखाय डेभिडआ बुंनाय जादों, आङो बिमानि गोरबोआव पापजोंनो सारिजादों। मानोना आङो बिमानि गोरबोआव पापजोंनो सोमजिदों होननानै बुंदों। पापजोंनो मानसिया बिमानि गोरबोआव सोमजियो आरो पापखौनो लानानै मानसिया सारिजायो। बेखौ डेभिडआ इसोरनि जिउजों मिथिहोनाय जादों। जेब्ला बियो उरियानि हिन्जाव बेथसेबाजों बे पापआव गोग्लैदों आरो बियो नाथान भावबादिजों सोंखारि फैजादों। सल'बाथा सुजुनानै खोथालायनायनि गेजेरजों बे गाबनो हमदों। बियो अस्वीकार खालामाखै, स्वीकार खालामनांदों, गाबनो हमदों, खेमा बिदों। बे समाव नाथान भावबादिया बुंदों, इसोरा नोंनि पापखौ खेमा होबाय। नाथायब्ला नों पाप मावनानै इसोर मिथि जाथिफोरखौ नों निन्दा खालामनो खाबु होनायखाय थुरुवालनि धारा नोंनि न'खर बंसनिफ्राय जोबनाय नङा। बे सावआ थाबाय थादों। जिउआव निमाहा मोनबाय, खिन्थु मोदोमाव सैनांनाय बे अभिशापआ बेनाव थादों। जायनि थाखाय बिनि फिसाज्लायाबो एखे डेभिड बादिनो बिनानावजों दायाव गोग्लैबाय। आबसालमा राब जोंनानै खायदा खालामनानै मेन्दा खोमोन सिननायाव लिंलांफाबाय, भज जाबाय, जौ लोंहोबाय, थुरुवालनि धारजों फंबायखौ सिथारबाय। बे गोबाव सम खारनानै थाबाय। गोबाव समनि उनाव आबसालमनि बिमाया सासे हादांग्रानि थुलुंगानायावहाय परामर्श होनायाव बुद्धि खायदा खालामनानै डेभिडजों रायलायनानैहाय लेंना लायबोफिनबाय। गोबाव सम थानो खाबु मोना आबसालमा गोबां इज्राएलफोरखौ गावनि लोगो खालामनानैहाय बियो बिफानि बेरेखा जाबाय, राज सिंहासननिफ्राय होख्लाय जाबाय। बियो बेनि पाप मावनायनि अभिशापनि सैनांनाय। निमाहा मोनदों जिबनाव, खिन्थु मोदोमाव सैनांदों। दिनै बिदिनो माखासे ख्रिस्टियान न'खराव थायो। जों परित्रान मोननायनि उनावबो इसोरनि सोरबा हाबा मावग्रा जानानैबो, सोरबा इसोरनि हाबा मावाखै बिदिनो परित्रान मोनबाय, बयबो मानसिफ्रा मिथिबाय बे बिराद धोरोमिया। मिथिजानायनि गेजेरावबो जुदि बे पाप मावनानै गुबुन इसोर मिथि मानसिफोरनो निन्दा खालामनो खाबु होबायब्ला, नों पाप खेमा बिनायनि उनावबो खेमा होजानायखौ मोनब्लाबो सैनांनाया फैयो मोदोमावहाय। बेनिखायनो जों साबधान जानांगौ। पाप मावनायखौ इसोरा मोजां मोनथारा। डेभिडनि जिबनाव बियो जादों। बेखायनो डेभिडआ बेवहाय बेबायदि बुंदों, गितफोरनि 51:5 बालाब माव बुंदों। 51 सिरिनि 5 बालाब माव। 51 बालाबनि 5 सिरियाव बुंनाय जादों, नायदो आङो धोरोमजों जोनोम जाबाय आरो पापजों आङो आंनि आइनि गोरबोआव सोमजिबाय। आंनि होनना बुंदों, आइनि बिमानि गोरबोआवसो सोमजियो मानसिया। पापजोंनो सोमजिदों आरो पापमाखौ लानानै सारिदों। बेनिखायनो पाप आखुआ आंनियाव थानायखाय जोनोमनिफ्रायनो
आं बे पापखौ मावनाय जादों बे गावखौनो बुजिदों गावखौनो बे बुजिनो हादों बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंदों आरो जों जबनि 25 अध्याय सारि सिरियाव फरायो अब्ला बेयावबो दं आरो 15 अध्याय सारि सिरि जबनि बेयाव फरायब्ला जों नुनो मोनो सोरबा मानसिया इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानो हागौ खोमा आरो हिन्जावफोरनिफ्राय सारि जानाय हिन्जावनि गोरबोनिफ्राय सारि जानाय साफ्रोमबो मानसिया गोथार जानो हागौ खोमा होननानै बेवहाय बुंनाय जादों आरो जबनि 4 अध्याय 17 पदनावबो बेखौ नुनो हायो आरो जबनि 9 अध्याय 2 सिरियावबो बेखौ जों नुनो हायो आरो बेखायनो गितमालानि 53 आरो 53 अध्यायावबो आरो 14 अध्यायावबो बे एखे बाथ्राखौ बुंदों गैया रावबो इसोरखौ सिबिग्रा गैया धोरोमिया हाबा मावग्रा गैया गासैबो बिग्रायबाय इसोर गैया होननानै बुंबाय इसोरा नायहरनानै बेबायदि अबस्था नुदों आं बेखौ बुंनो नालाय बेखौ लाबोनाय जादों जों साफ्रोमबो बिमाफ्रा जों जेब्ला कनसिभ जायो जों साबधान जानो नांगौ जों न्यायगिरि बिजाबाव जेब्ला फरायो अब्ला जों बेवहाय नुनो हायो बिमानायावबो जे पापमा सोमजियो बेनि थाखाय सिमसननि बिमाखौ जरानिफ्राय खामिनो फैनाय जे मनुआ दान फोरेलनि बियो साग्रेमामोन आरो बयजोंबो साग्रेमा होनना बुंजादोंमोन बेजोंनो इसोरा दर्शन जानानैहाय बुंदों इस्राएलफोरनि गाबख्रावनायखौ खोनासंनानै नोङो सासे हौवासा गथ' मोनसिगोन गर्भवती जानानै बेनिखायनो नोङो बेनि नामखौ नोङो सिमसन दोननांगोन खानायखौ सिनो नाङा इसोरनि जिउआ बेजों लोगोसे थागोन आरो फिलिस्टियानफोरनि सासननिफ्राय बेनो उदांस्रि होगोन बेनिखायनो बियो जेब्ला नोंनाव गर्भवती जायो नों साबधान जादो नों जौ दालों द्राक्षस बिदै दालों खालाय जिनिसफोरखौ उसुसि बुस्थुफोरखौ दाजाथार दादैथार दामावथार पाप दामावथार मानोना बियो बेजों लोगोसे गोथार जिउआ थागोन अब्लाबो बिमाफोरखौहाय मोनसे गेदेर बोसोन होनाय जादों परित्रान मोननाय बिमाफोर जेब्ला कनसिभ जायो नोंनि गथ'खौ गोरबोनिफ्रायनो गोथारै सारि जाहोनो थाखाय साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा हाबा जानायनि सिगाङावनो निमाहा बिनानै गोथारै हाबा लानांगौ इसोरनि गोथार आशीर्बाद नोंनि न'खराव थानाय बादि आरो नोंजों लोगोसे इसोरनि जिउआ थानाय बादि आरो नोंनि गोरबोआव कनसिभ जानाय गथ'फोरजों लोगोसे इसोरनि जिउआ थानानै फेदेरनो खाबु मोननाय बादि गोरबोनिफ्रायनो इसोरनि जिउआ बेनो गियान होनो हानाय बादि बे सिमसननि बिमाखौ साबधान होनायखौ जों न्यायगिरि बिजाबनि 13 अध्याय बे गासै पदखौ फरायोब्ला जों नुनो मोनो बिमानि गोरबोआव थानायनिफ्रायनो सोरबा पाप मावग्राला बिमा बिफाया बेनावहाय पापमा गोरबोनिफ्रायनो सोमजिनानै फैफागोन मानोना गोरबोआव थानायनिफ्रायनो गथ'फ्रा बिमा-बिफानि गासै स्वभाब चरित्रखौ केपचार खालामनानै लायो जायनि थाखाय जोङो एलिजाबेथनि सोमोन्दै नुयो जहन बेप्टिस्टनि बिमा बियो 6 मास जेब्ला जाबाय जहन बेप्टिस्टआ 6 माससो बिमानि गोरबोआव बे समावहाय मारियामा दर्शन होजानानै जिसुनि बाथ्राखौ बेनाव फैना खोन्थाफैदों आरो जेब्ला खोन्थादों अब्ला जिसुनि बाथ्रा बासायगिरिनि बाथ्रा खोनानायखाय जहन बेप्टिस्टआ बिमानि गोरबोआवनो रंजानानै सानेनानै बाज्ल'नानै खुसि जादों होननानै बुंदों जिसुनि नाम खोनानानै बेखौहाय एलिजाबेथआ मारियामनि सिगाङाव बुंदों अब्ला बे बाइबेलनि गेजेरजों मिथिहोदों दिनै बिमानि गोरबोआवनो गथ'फ्रा बिमानि आखु बिमानि स्वभाब चरित्रखौ सोलोंनानै फैखायो बेनिखायसो नों बे गथ'खौहाय मोजाङै खांब्लाबो फोरोंब्लाबो
बे गथ'आ उन्दैनिफ्रायनो बे गाज्रि जागोन। बेनिखायनो इसोरा जागायजेननायनि जोङो दयनि एकसनि बाथ्रा जेब्ला नहनि दैबाना लोंखांनाया जोबनानै नहआ जाहाजनिफ्राय ओंखारना पृथिबियावहाय गामि खाफिनबाय आरो बियो कयेकथा गोथार दाउफोरखौ लानानैहाय हाथारनानै इसोरनो सावफुंनानै बोलि होबाय मेजेमफोरखौ। अब्ला इसोरा मोनामसुनानै मोदोमफ्रु मोननानै खुसि जादों होननानै बुंदों। आरो बियो बुंदों बेखौ मोनामसुनायनि उनाव आङो आरोबाव हागुङाव मानसि आरो जुनादफोरखौ माब्लाबाबो बिबायदि आं फोजोबस्रांलिया होननानै बुंदों। मानोना मानसिया उन्दैनिफ्रायनो साननाय हनाया गाज्रिखा होननानै बुंदों। जोनोमनिफ्रायनो गाज्रि। दा जोनोमनिफ्रायनो गाज्रि बे माने गोरबोनिफ्रायनो बियो फैफायो। अब्ला बेहाय 3 नाम्बारावहाय जोंनो दिन्थिबाय बिमानि गोरबोआवबो पापमा साफ्रोमबो मानसिनिफ्राय सोमजिनानै फैखायो। मानोना आदियाव सोरजिजानाय आदम हवायानो पाप मावनायखाय फेरिनि उनाव फेरि पापजों परिपन्न जादों। सासेबो धोरोमिया गैया। आरो बेबायदि बिमानि गोरबोआवबो पाप आखुआ सोमजिनानै फैनायखाय पाप मावै मावै पाप मावनाय सर'खौ लानानै मुलुगनाङै पापजों साग्लोबनाय जादों। जों जेरेमियानि बिजाबाव जेब्ला फरायो जोङो 13 अध्याय जों जेब्ला बेयाव फरायो अब्ला जेरेमियानि गेजेरजों इसोरा मिथिहोनाय जादों मानो इजराइलफ्रा पाप मावै मावै पाप मावग्रा सर' जानानै मोदाय खुलुमग्रा सर' जाना इसोरखौ खुलुमनो नागारखो। मानो खारनाखै? बिसोर मिस्र देशआवनो गोबां मोदाय खुलुमनायफोरखौ नुबोदों। हयथ' सोरबाबा खुलुमफाबोदों बेवहाय। बिसोरो बेबायदिनो पाप मावै मावै सर' जाबोदों आरो पाप मावनाय सर'जोंनो मुलुगाव पापजों साग्लोबदों। बेनिखायनो मानसिया पाप मावनाय सर'खौ नागारनो गोब्राब। बेखौ जेरेमियानि गेजेरजों मिथिहोनाय जादों। जेरेमिया 13नि जेब्ला जों टेक्स्ट फनाव फरायो अब्ला बेवहाय नुनो हायो कुस आरिया गावनि बिगुरनि रं एबा सिथिया बाङा गावनि फाख्रा सिख्रा दागोखौहाय खोमोरनो हागौ खोमा। दे बिसोरो हायोब्ला नोंसोरबो पाप मावनो सर' जानायखौ नागार। इसोरा जेरेमिया नाबिनि गेजेरजों सोंखारिनाय जादों। आं बेखौ बुंनाया गुदिनिफ्रायनो बे पापमा फैफाबाय थानायखाय बिमानि गोरबोनिफ्रायबो पापमा सोमजिबोनायखाय सारिनाय लोगो लोगो मानसि मानियानो पाप मावनो सर' जायै जायै गथै मुलुगा पापजोंनो परिपन्न जादों। आइन गैयैनि सिगांबो पाप मा दंमोन। आइन गैयाब्लाबो आइन गैयैयाव पाप मावनायखौ लानानै इसोरा पापखौ हामजायैखाय बिसार खालामनानै नहनि आमोलावबो फोजोबस्रांनाय जादों। सदम आरो गमराखौहाय फोजोबनायावबो आइन होथ'नाय जायाखैमोन। अब्लाबो पाप मावनायखौ इसोरा मोजां मोननायखाय आइन गैयामोनब्लाबो इसोरा बिसार खालामनानै सदम आरो गमराखौ सावनाय जादों। बेनिखायनो रमाव पौला बुंदों आइन गैयैयाव पाप मावनायफोरखौ आइन गैयैयावनो बिसार खालामनानै फोजोबनाय जागोन, सास्ति होनाय जागोन। आइनखौ मोननानैबो आइन थानायावबो जाया पाप मावो आइनजों बेखौ बिसार खालामनानै दन्द होनाय जागोन। बेखौ पौला बुंनाय जादों। दा बेबायदिनो पापमा साग्लोबबोनाय जादों। अब्लाबो इसोरा नहनि सिगाङाव प्रतिज्ञा खालामनायखाय जेब्ला नहनि फेरिनिफ्राय बांफिनबाय इसोरा मानसिखौ फोजोबस्रांनो इस्सा जायाखिसै। इसोरा मानसिखौ गावनियाव लाबोफिननो थाखाय बे परित्राननि जे बेबस्था लानाय जादों। आदमा पाप मावजेननायावनो जिबौजों आरो हिन्जावनि बंसजों बिसारो जाज्लायहोगोन। जागायजेननायनि 3 आयदा 15 पदनि बाथ्रा। जिबौआ जाबाय सैतानखौ बुंनाय जादों आरो हिन्जावनि बंसआ जाबाय जिसु ख्रिस्टखौ बुंनाय जादों। बै समावहाय मेन्दा सिथारना बिगुर गानहोनायाबो जिसु ख्रिस्टआ बिसोरनि थाखाय जे क्रुसाव आलाय जागोन बे बंसनि थाखाय, बे बंसनि पापिफोरखौ परित्रान होनो बेखौहाय दिन्थिनाय जादों आफा इसोरा जागायजेननायावनो। दा बेनि बेबस्थाखौ खालामनो थाखाय
इसोरा बेखौहाय नाबिफोरनि गेजेरजों मिथिहोबोनाय जादों। दा बेखौ थुंहरनायनि सिगां इसोरा आब्राहामखौ सायख'बाय आरो जबान होबाय, कानान हादरखौ आं नोंनो होगोन, नोंनि बंसफोरनो। बिनि प्रमाणा मा जागोन? 15 अध्यायाव रदायखाबाय। बोसोरथामनि मोसौ जोख्लि दामब्रि मासे, बोसोरथामनि बोरमा जोख्लि मासे, मेन्दा फिसा बोसोरथामनि मेन्दा फिसा मासे, बेबायदि बुलि बावफै आरो दाउथु फारौ बुलि बावफै। आरो बेखौ लानानै अब्राहामा माखासेखौ गोदोना दानस'नानै फसरदों, इसोरनो बुलि होदों, माखासे दाउफोरखौ दानस'नाय जायाखै होनना बुङो। ओमफ्राय बेखौहाय खुरुवा दाउआ साबनानै लांफैदों होनना बुङो। ओमफ्राय बेखौहाय आब्राहामा हहरनाय जादों आरो गोदो गोदो उन्दुलांनाय जादों। आरो खोमसि जोमै ज्लिद साग्लोबफैदों, गेलिद होसिनदों, बागदावनानै सिरि मोनदों। बे समाव इसोरा बेजों रायलायदों, आब्राहाम, नों मिथिदो गमामायै नोंनि बंस'आ मालाय हादरनि सिङाव लेंबैनांगोन, 4 बोसोर लेंबैनांगोन होनना बुंदों। बे जागायजेननानै जोङो 15 अध्याय 1निफ्राय जोबजासे फरायब्ला जों नुनो मोनगोन। ओमफ्राय बेनि उनावहाय जाकबनिफ्राय लानानै बिसोरो मिसराव थाङासै। थारैनो 430 बोसोर बिसोर लेंबैनांबाय, गाबख्रावनांबाय। आरो बिसोरनि गाबख्रावनायखौ इसोरा खोनासंदों होनना बुंदों। ओंखारलांनायनि 3निफ्राय जेब्ला जों फरायलांबाय थायो, गावनि आरफोरखौ थुंहरदों, मजेसजों नुजादों। मजेसआ आरफोरनि बुंनाय बादि मानियाखैमोनब्लाबो ब्रा ब्रा इसोरा बुंनानै बे मानिबाय, सोमोनांथावसिनफोरखौ दिन्थिनानै। आरो इसोरा गावनि जिउजों बेखौ सुफुंबाय, मिसराव थुंहरबाय। आरो 10था सोमोनांथाव खामानि मावना उफाद खालामना बेखौ दिहुननानै लाबोनानै गोजा सागोरखौ बारबाय, खावनै खालामनानै जोमैयाव सायाव खाम्फा सायख्लुम होबाय, हराव स्रां होबाय, सिनाइ हाजोसिम लाबोबाय। सिनाइ हाजोआव इसोरा मजेसखौ बुंबाय, बे इजराइल रावफोरखौ सिनाइ हाजोआव खौसे खालामदो, नों दिनैनिफ्राय थां बुंहैदो। बिसोरो दिनैनिफ्राय लाना गाबोन साननैया गाव गावखौ गोथार खालामदों। ओंखारलांनायनि 19 अध्यायनिफ्राय जेब्ला जों फरायनो हायो, फरायलांबाय थायोब्ला 19 अध्यायनिफ्राय साननैयाव गाव गावखौ फोथारथों, सानथामाव बिसोर थामथिम जानानै आंखौ नेनानै थाथों। आं बे सिनाइ हाजोआव बिसोर नुजागोन, आंनि महिमाखौ आं दिन्थिगोन। बेखौहाय इसोरा बुंदों। आरो मजेसआ खोथानाय बादि बिसोरो गाव गावखौहाय साननैयाव पाप सिमान लानानै सानथामाव दुगैस्रां लोबस्रां सि सुनायफोरखौ गारनानै बिसोर सिनाइ हाजोआव इसोरजों नुजानो थांदों। इसोरा नुजाफैदों। आरो बिनिफ्राय लानानैनो इसोरा बेयाव 10 आयगाखौ होनाय जादों। थायै थायै 40 दिन थाबाय। रायजोफ्रा दिनैबो फैबाय, गाबोनबो दिनैबो फैबाय। मजेसआ हारसिंल' जाबाय, हाजो गोजौआव सारिय'फाले थानायफ्रा फैजोब्बाय। मजेसआ 40 दिन बे 10 आयगाखौहाय होनाय जादों। आरो बेनि बाखिखौ बुंनाय जानाय नंले। माना गावनियाव लाबोफिननो थाखाय इसोरा बेबायदि आयेनखौ फसंनाय जादों। आयेनखौ फसंनाय जादों। जोङो रमनि बिजाबाव जों थांफिनि, माना आयेनखौ होनाय जादों। रमनि 5 अध्यायाव जेब्ला जों फरायो, अब्ला जों नुनो हायो पाप अपराधखौ बांहोनो थाखाय इसोरा आयेनखौ फसंबाय होननानै बुंदों। रमनि 5 अध्यायनि 20 पदनावहाय माब्रै बांहोनो? माना आयेन गैयाब्ला बबेया पाप नङा बेखौ हमनो हाया। बेनिखायनो आयेनखौ फसंनायनि सिगांबो पाप मा दंखायोमोन होनना बुंदों। रमनि जोङो 5 अध्यायनि 13 जेब्ला फरायो, आयेन फसंनायनि सिगां पापआ संसाराव दंखायोमोन, नाथाय आयेन गैयालाबा पाप मावनायखौ हमनो हाया। जेब्ला आयेन फसंबाय, गासै मानसिफ्रानो पापी, धोरोमिया गैया, मानिनो हाया। आयेनखौ मानिनानै धोरोमिया जानो हाया। जोङो रमनि जेब्ला 3 अध्याय 20 पदआव फरायो, आयेनखौ इसोरा होनाया जाबाय बेवहाय पापखौ मिथिहोनो थाखाय। आयेनखौ मानिनायजों धोरोमिया जानो हाया होनना बुंदों। मानोना रावबो आयेननि थिननायखौ मानिनानै फालिनानै इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानो हाया। नाथाय आयेना पाप मावनायखौ मानसिफोरनो मिथिहोनो थाखायसो।
आयेनखौ इसोरा बबेया पाप बेखौ मुलुगाव थानाय पापजों परिपूर्ण जानाय मानसिफोरनो मिथिहोनानै पापनिफ्राय गोसो सोलायहोनानै गावनियाव लाबोफिननो थाखायसो इसोरा आयेनखौ होनाय जादों। आरो बे आयेना ख्रिस्ट'नि थाखाय फोरोंग्रा जानानै ख्रिस्ट'खौ सिनाय होनानै ख्रिस्ट'खौ नाजावहोनानै परित्रान मोनहोनो थाखायसो आयेनखौ होनाय जादों। बेनिखायनो आयेनखौ गालाथियाव जोंनि लावखारबो होनना बेखौहाय फोरोंग्रा ख्रिस्ट'नियाव गुन्देन बोनानै लाबोनायजों रुजुदों। जों गालाथियानि 3:26 जेब्ला फरायो आयेना ख्रिस्ट'नि बैसो फोरोंग्रा जाबाय होननानै बुंदों। जोंनि फोरोंग्रा जाबाय आयेना, किन्तु परित्रान होनो थाखाय आयेनाखौ होआखै। पापखौ सिनायहोनो, पापखौ सिनायनानै जेन ख्रिस्ट'नियाव फैफिननो हायो बेनि थाखाय। ओमफ्राय जेब्ला समा फुरा जाबाय आयेननि सिङाव थानानै सैनांनाय मानसिफोरखौ सावनिफ्राय सख'नो ख्रिस्ट'खौ थिग समाव सारि जाहोबाय। जोङो गालाथियावहाय जेब्ला फरायो अब्ला जों बेवहाय गालाथियानि सारियानो जेब्ला जों फरायो अब्ला जों बेवहाय नुनो हायो ख्रिस्ट'खौ आयेननि सिङाव थानाय हिन्जावनि गोरबोआवनो सारि जाहोदों। आयेननि सिङाव थानानै सैनांनाय मानसिफोरखौ आयेननिफ्राय सख'नो। आन्थाय समा जाफुंब्ला इसोरा गावनि फिसा हौवा सासे हिन्जावजों सारि जाहोबाय, आयेननि सिङाव सारि जानायखौ थंहरबाय आरो आयेननि सिङाव थानायफोरखौ बायख'नाय बादि आरो जोङो आब्राहामनि फिसा होननानै बुंजानायखौ मोननाय बादि इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ हरबाय। मानो हरखो? आयेनखौ मानियै पापनिफ्राय प्रायश्चित्त मोननो खामानि मावबोदोंमोनब्लाबो मानसिनि मावनाय दांनाय नियम फालिबोनायजों मानसिया पाप प्रायश्चित्तनि खामानिखौ मावफुंनो हायाखै होनना बुंदों। बेनिखायनो इसोरा गावनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौ पापी मानसि बादि महर होनानै बे मुलुगाव थंहरनाय जादों। जोङो रमनि 8:3 जेब्ला फरायो अब्ला जों नुनो मोनो मानसिनि मावनाय दांनाय बोलो गैयैखाय आयेना जेखौ मावनो हाया बेखौ इसोरा जोंनि लागै मावफुंनानै होबाय। गावनि फिसाज्लाखौ थंहरनानै बे मानसिनि गुनाव थानाय पापखौ दुसि खालामबाय। मानोना इसोरनि फिसाज्लाया पापखौ फोजोबनो थाखाय पाप मावग्रा मानसि बादि महर लानानै फैदों। मानसिया मजेसनि बिधानखौ लानानै गोबां नियम निथि 613 बिधानखौ लानानैहाय बिसोरो बुलि होबोबाय थादों, मानिबोबाय थादों, किन्तु अब्लाबो बेखौ मावफुंनो हायाखै होनना बुंदों मानसिया बोलो गैयैखाय। बेनिखायनो इसोरा थिग समाव बेयो गावनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौ सारि जाहोनाय जादों मानसि महर लानानै। बे इसोरखामोन। मानसिफ्रा सानो बे इसोर महर लानानै गावनि बोलोफोरखौ बे सिनफोरखौ दिन्थिफैयोमोनब्ला अब्ला साबसिन जागौमोन। किन्तु जुदि इसोरनि महरखौ लानानै जुदि इसोरा फैयोमोनब्ला अब्ला बाइबेला जोंनो खोन्थादों सासेबो मानसिया इसोरनि खाथियाव फैनानै पाप निमाहा मोननो, परित्रान मोननो थाखाय खाबु मोननो हानाय नङामोन। इसोरनि खाथियाव फैनानै निमाहा बिफैनो हानाय नङामोन। मानोना इसोरा खांख्रुबग्रा अर बादि होनानै बाइबेला जोंनो मिथिहोनाय जादों। इसोरा खांख्रुबग्रा अर बादि बेखौहाय मजेसनो इसोरा मिथिहोनाय जादों। जों हुदा बिजाबाव जेब्ला नायो अब्ला जों बेवहाय जों मोननो हायो। बेयाव बुंदों हुदा बिजाबनि 4:26 बुंदों मानोना नोंसोरनि फोरबो इसोरा खांख्रुबग्रा अर बादि आरो गावनि जेंना मावनायखौ बियो सैनो हायै इसोर। इसोरनि बेरेखा मावनायानो इसोरनि होनाय 10 आयगानि गेजेराव नों बेखौ सिफायबायब्ला आरो बिनि अनगायैबो आयगायाव होदेरनाय गैयै माखासेफोर दङ, राग जोंनाय, बोराबनाय, नांलायनाय, बेफोरखौबो इसोरा मोजां मोना। हिंसा खालामनाय, मेगन सानाय, बेफोरखौबो इसोरा मोजां मोना। बेफोरखौ मावनायानो इसोरनि जेंना बेरेखा मावनाय। बेखौ इसोरा नायनानै सैनो हाया आरो बे खांख्रुबग्रा अर बादि।
बिनि मोखांखौ नायनानै रावबो थांनानै थानो हाया होननानै मजेसनि सिगाङाव इसोरा मिथिहोनाय जादों। जों जेब्ला ओंखारलांनायनि 33 अध्याय 33 बालाबनि जों 12 सिरिनिफ्राय जेब्ला जों फरायो 23 सिरिसिम अब्ला जों बेवहाय नुनो हायो। बेवहाय इसोरा जेब्ला मजेसखौ बुंबाय नोंसोर बे सेनाय हाजोआव थानानै पाप खालामबाय बेखौ नागारनानै थांदो। अब्ला इसोरा मजेसा बुंदों इसोर नों आंजों थांफायाब्ला आं बे जायगाखौ नागारनानै थांनो हाया, नों जोंजों लोगोसे थांफानांगोन। अब्ला इसोरा बुंदों दे मजेस नों बुंनाय बादि आं मावगोन, नों बुंनाय बादि आं मावगोन, मानोना आं नोंखौ अनो, आं नोंखौ मोजां मोनो। बे समाव मजेसा बुंबाय नों आंखौ अनोब्ला नों आंखौ मोजां मोनोब्ला इसोर नोंनि मोखांनि जोंब्लावनाय महिमाखौ आंनो दिन्थि। मजेसा बुंदों दे सेनाय हाजोआव 40 दिन 40 हर इसोरा मजेसजों रायलायदोंमोनब्लाबो इसोरा गावनि गुबै मोखांनि जोंब्लावनायखौ मजेसनो दिन्थिनो हायाखैमोन। अब्लाबो मजेसआ बियो इसोरजों जेब्ला रायलायदों अब्ला मजेसनि मोखाङा अर बादि जोंनानै फैयोमोन, जायनि थाखाय इजराइलफोरजों नुजानो रायलायनो फैनायाव बे खाख्लुबनानै फैनो गोनां जायोमोन। जेब्ला इसोरनियाव थांनायसै अब्लासो बियो मोखांखौ बोदलाबना इसोरजों रायलायोमोन। बेबायदि माबायदि पावार! बे 40 दिन सेनाय हाजोआवहाय बियो इसोरजों खेबब्रै बे 40 दिन फास्टिं थादों दे। बेखौहाय हुदा बिजाबनि 9 अध्याय 10 अध्याय फरायब्लासो बेखौ मोनजोबगोन। नों बेवहाय सिगाङाव ओंखारलांनायाव लिबि बिजाबाव बिसान बिजाबाव नुनाय नङा। खेबब्रै थादों। अब्लाबो इसोरा बेनो गावनि मोखांनि महिमाखौ नुजाहोआखैमोन। खिन्थु ओरैबादि बुंदों बेवहाय जि अन्थाइ गेदेर दङ आं बेनि सेरजों थांगोन। बे अन्थाइ गेदेर खेरफाखौ मोनहैयोब्ला आंनि मोखांखौ आंनि आखाइजों फांथेनानै थांगोन होनना बुंदों महिमाखौ। ओमफ्राय जेब्ला आं बे अन्थाइ गेदेरखौ बारग'लाङो अब्लानो आंनि महिमाखौ उनाजोंसो नायनो हागोन होनना बुंदों। मानोना आंनि मोखांनि जोंब्लावनाय महिमाखौ रावबो नायनानै थांनानै थानो हाया होननानै बुंदों। जोङो 22 फनाव जेब्ला फरायो अब्ला बेवहाय नुनो हायो 1 खसनिफ्राय अन्थाइ आंनि खाथियाव मोनसे जायगा दङ, बेयाव अन्थाइ गेदेर सायाव नोङो गसंनानै थादो हागोन। आंनि जोंब्लावनाय महिमा जेब्ला नोंनि मोखांजों थांगोन अब्ला आङो नोंखौ बे अन्थाइ गेदेरनि खेरफायाव दोनगोन आरो आङो नोंखौहाय बारग'लाङागौ मानि आंनि आखाइजों नोंखौ बाथेगोन। बेनिफ्राय आङो गावनि आखाइखौ बोखारगोन आरो नोङो उनजों आंखौ नुहुरगोन, नाथाय मोखांखौ नुनो मोननाय नङा। माना गोजौ लिरनाय दं आंनि मोखांखौ नायनानै रावबो थांनानै थानो हाया। जुदि इसोरा जोंब्लाव माब्लाव जुदि फैयोमोनब्ला रावबो इसोरनि खाथियाव फैनो हानाय नङामोन। बेनिखायनो गावनि जोंब्लाव माब्लाव महरखौ इसोरा सोरगोआव गारबोनानै बे मानसि बादि पापि मानसि बादि महर लानानै बे मुलुगाव फैदों, थाफादों जाफादों। नै फिसाफोर बिदिया पाप, नांलायनाया पाप, सोलायनाया पाप, जिनाहारि खालामनाया पाप, सिखाव खावनाया पाप, मानसि सिथारनाया पाप, बेखौनो फोरोंफैफिनबावदों धनि जोहोलावनि सोंनाय बिसयआवहाय। अब्ला बेखौनो लानानै जों बुंनो हायो बेबायदि पाप मावनानै थानायनिफ्रायनो गोसो सोलायनो थोनफैदों। मथिनि 4 अध्याय 17 पदनि बाथ्रा, फास्टिं जोबखांनायनि उनाव नोंसोर गोसो सोलाय इसोरनि रायजोआ खाथि जाबाय होननानै बुंदों। बबेनिफ्राय गोसो सोलायनो थोनदों? बबे पापनि आखुफोरखौ लानानै सोरगोआव हाबनो हानाय नङा? बाइबेला जोंनो मिथिहोदों। प्रथम करिन्थियानि 6 अध्याय 9निफ्राय 10सिम जेब्ला फरायो अब्ला बेयाव माखासे पापनि लिस्टफोर दं गोबाङैनो। बेखौ जों बयबो फरायबाय थायो, ख्रिस्टियानफ्रा खोन्थाबाय थायो, नाथाय नागारनो हाया। बेयाव जेसेबां पापनि लिस्टफोर होनाय दं
बेफोरनिफ्राय गोसो सोलायनो थिनदों मानोना बेयाव जेसेबां पापनि लिस्ट दङ बेखौ खालामग्रा मानसिफ्रा रावबो सोरगोआव हाबनाय नङा होननानै बुंदों स्रायैनो पौला जिसुजों सायख'जानानै थंहरजानाय गोथार पौला बे बाथ्राखौ बुंदों जिसुआबो बिनिफ्रायनो गोसो सोलायनो थिनदों जिसुनि थिननायखौ लानानैनो पौला बोसोन मोननायखाय बेबो बेखौनो एखे बाथ्राखौ बुंनाय जादों बेवहाय जों जेब्लायबो फरायबाय थायो नङाब्ला अधर्मीयफ्रा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै नोंसोर मिथिया खोमा नोंसोर दान्दाय होजा बिहि हाग्रा खाग्राफोर नङाब्ला मुर्ति खुलुमग्राफोर नङाब्ला जिनाहारि खालामग्राफोर नङाब्ला दाखा जानाय बादि नङै बाजारुफोर नङाब्ला सिखावफोर नङाब्ला बांसिन मोननो लुबैग्राफोर नङाब्ला फेग्राफोर नङाब्ला बानसावग्राफोर नङाब्ला सेग्राफोर बेबादिफ्रा सासेबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा करन्थियानि मानसिफोरखौ बुंनो फोथायारिफोर नोंसोर सिगां बेफोरबादिमोन नाथाय दा नोंसोर ख्रिस्टखौ फोथायनानै गोसो सोलायनानै बेप्तिस्मा लानानै गोथार जिउजों सुफुं जानानै नोंसोर ख्रिस्टनियाव खौसे जाबाय नोंसोर बिसोर बेबायदि पापनिफ्राय नोंसोर गासैबो सुस्रांजाबाय बेबायदिखौ खालामबावनो नांले बिदिखौ खालामोब्लानो इसोरखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानैहाय पौला बुंहरनाय जादों आरो जों गालातियानि 5 अध्याय 19निफ्राय 21 फरायब्ला बेयावबो जों नुनो हायो बेयावबो माखासे पापनि लिस्टफोर दङ एफेससनि 5 अध्याय 3निफ्राय 6सिमबो बेयावबो गोबां पापनि लिस्टफोर दङ प्रकाशित बाइकनि 21 अध्याय 8 सिरियाव बेयावबो गोबां पापनि लिस्ट दङ बेफोरखौ जों फरायनांगौ दिनै गाबोन बेफोरो साग्लोबगासिनो दङ बेयाव दिन्थिनाय पापनि लिस्टखौ सिफायनाय मानसि बेयाव दं इसोरानो प्रथम फैनायावनो खोथादों रुमाव थानाय समाव ओरै ओंखाम संग्रा डाइनिं हल दं जों बिजामादै सारजों सानैजों उन्दुदों उन्दुगासिनो सोनाबनिफ्राय ओरै फैनानै बेयाव गसंफैदों आं मा जानाय बेलाय सानबाय थादों बेनो इदि पापखौ मावहोग्राया बेखौहाय इसोरानो खोथादों नै बेवहाय बे हाग्रा जिनाहारि खालामग्रा बियो नोरथिखि आत्मानि खामानि बेखौ आंनो दिन्थिफैदों सोरबा नङा सोरबा सासेसोथ' थानो हागौ नङाब्ला बेखौ होखाराब्ला बियो सोरबा नङा सोरबा फरायफुनाय देरफुनाय जोहोलाव सिख्लाफोरखौ मावहोनो हागौ बे एकदमबारे बे व्यक्तिबादिथार बियो सोरखौ मा मावहोनो बिनि आसनि खालामग्रा बियो मानसिनि दुर्बलताखौ नोजोर होयै होयै बियो बिसोर बांसिन सानो बे बिसयखौ बिनि मोखाङाव लाबोनांगौ अब्ला बेखौ पाप मावहोनो हागोन होननानै बे नोजोर होग्रा मानसिनि दुर्बलताफोरखौ नोजोर होनानै बबे पाप फलबनखौ लाब्ला मावहोनो हागोन बेखौ सायख'नानै बिनि मोखाङाव लाबोग्रा बे व्यक्ति बियो गावनो बे व्यक्ति बियो बेखौ हसिया बिजाबावहाय डाइरेक्ट नोरथिखि जिउ होननानैहाय बाइबेला जोंनो मिथिहोनाय जादों बियो जेब्ला थायो अब्ला बियो सोरखौबा सोलैग्रा खालामगोन सोरखौबा सिखाव खावहोग्रा खालामगोन सोरखौबा जिनाहारि खालामहोग्रा जागोन सोरखौबा मानसि सिथारहोग्रा जागोन बेबायदि बियो खालामनो हायो बेखौहाय जोङो हसियानि 5 अध्यायनि 4 जेब्ला फरायो बेनिफ्राय 4 अध्यायनि 1 पदनिफ्राय जेब्ला फरायो नुयो बेयावनो बिसोरनि मावनाय दांनाया बिसोरखौ गावसोरनि इसोरनाव फैफिननायनिफ्राय हमथायो मानोना नोथि खामानि मावहोग्रा जिउआ बिसोरनियाव दङ आरो बिसोरो फोरबोखौ सिनायनो हाया जाबाय
हसिया बिजाबनि 5 अध्यायनि सारिनि बाथ्रा ओमफ्राय नों सारिनि 1निफ्राय जेब्ला फरायो अब्ला बे इज्राइलफोरनियाव दङ बेखौ बुंदों हसियाया बे थानायखायसो गोसो सोलायनानै फोरबोनियाव हाबफैनो हास्थायब्लाबो बिसोरनि मावनाय दांनायानो बिसोरखौ हमथायो बे जाबाय मा होनदों बिसोरखौ सोर मावहोयो नैतिकी हाबा मावहोग्रा नैतिकी जिउ दङ सारिनि 1निफ्राय 2सिम अ इज्राइलनि रायफोर फोरबोनि बाथ्राखौ खोनासं मानोना बे हादरनि रायफोरजों फोरबोआ मामला खालामबाय बे हादराव सैथि एबा अननाय आरो इसोरनि आखल गोनां मानसियानो गैया बेयाव नंखाय समाय लानाय नंखाय बुंनाय मानसि सिथारनाय सिखाव खावनाय जिनाहारि मावनायल' दं बिसोर हामै मानिखौ मावो सासेखौ सिथारनायनि उनाव गुबुन सासेखौ सिथारबावो बिनि जुनै हाया रानख्रावगोन आरो बेयावहाय खामायनाय मानि बे जाबाय गासै फोथारनि जुनारफोर आकाशनि दाउसेनफ्रा रहायलांगोन आरो सागरनि नायाबो थैजोबगोन बे इज्राइलफोरनि गेजेराव बे नैतिकी मावहोग्रा नैतिकी जिउआ थानानै बिसोरखौ मानसि सिथारहोदों बिसोरखौ बेबायदि थाखा फैसायाव सोलायलायहोदों बेबायदिनो मालायनि सम्पतिखौ नुहोनानै लब जाहोनानै खावहोदों जिनाहारि खालामहोदों बिहि हाग्रा खाहोदों मानसि सिथारलायहोदों बे जिउआ बेबायदि मावहोयो बेनिखायनो बे जिउफोरखौ होखारनो जिसु ख्रीष्टआ बे मुलुगाव फैदों आरो गावखौ फोथायग्राफोरनो गावनि नामजों बे भुत आत्मा नैतिकी जिउफोरखौ होखारनो फोरोंफैदों बेनिखायनो जों परित्रान मोननाय मानसिफ्रा जों पापफोरखौ सिमान लानानै मेलेम गोसोनि गाज्रि साननाय मेगननि गाज्रि नोजोर हिंसा खालामनाय मेगन सानाय लुबैनायनि मेगननि नोजोर खोमाजों गाज्रि गाज्रि रायलायनायखौल' खोनासंनो मोजां मोनग्रा खुगाजों गुबुनखौ रायखुमानो बिसार खालामनो दुखु होनो बाथ्रा बुंनो मोजां मोनग्रा बेफोरखौ जों खेमा लानानै जोङो जिसुनि नामजों बे पाप मावनो थाखाय थाग्रा नैतिकी जिउखौ जोंनि न'खरफोरनिफ्राय जों होखारनांगौ जोंनि समाजनिफ्राय जों होखारनांगौ जिसुनि नामजों जोंनि मण्डलीनिफ्राय जों होखारनांगौ जिसुनि नामजों मानोना जिसुआ गावनि नामजों होखारनो थाखाय जोंनो फोरोंफैदों दिनै माखासे न'खरफ्राव बेखौ होखारनिखाय दिनै न'खरफ्रा केलेंकारि जालांबाय माखासे मण्डलाव बेखौहाय जिसुनि नामजों प्रार्थना खालामना होखारनिखाय दिनै मण्डलीयावहाय गावजों गाव बोराबनाय नांलायनाय गाज्रिजों बुंफबबाय बेनिखायनो जों होखारनाय खामानिखौबो मावनांगौ मानोना जाकबाबो फोरोंदों बेनिखायनो नों इसोरनि सिङाव गं सैताननि जेंना गसं अब्ला बियो खारगोन बेखौहाय जिसुआ फोरोंनाय जादों आरो मार्कुसनि सल'निफ्राय 18सिम एक्टियार होदों सेलाफोरनि सिगाङाव बुंनानै आंखौ फोथायनानै जायफ्रा बेप्तिस्मा लागोन बिसोर बासायजागोन जायफ्रा फोथायनाय नङा बेप्तिस्मा लानाय नङा बिसोर दण्ड होजागोन फोथायग्राफोरजों बे सिनफ्रा थांफागोन आंनि नामजों भुत हयनगोन गोदान गोदान राव रायगोन आरो बिसनि मुलि दौजाक माब्लाबो मंबो हानि जानाय नङा जब्राफोरनि मोदाव आखाइ होब्ला जब्राफ्रा हामगोन इसोरा जेब्ला सोखायो जों साधारन मुलिजोंबो जों सोखाजानायखौ मोननो हायो जायनि थाखाय दुम्रु बिफांनि लारुखौ फुननानैबो सोखाजानायखौ मोननो हादों सोरबा बेखौ बाहायलादा सोखाजानाय खोमा जानाय नङा जिसुआ गावनि जुमोदैखौ हायाव मुजुनानै हाद्रिखौबो बे गलायनानै मेगनाव फुनदों सोखादों अब्ला जिसुआ जेखौहाय आशीर्बाद होयो साधारन बुस्थुब्लाबो हाजार हाजार थाखा गारनांगौ एसे थाखाजों सोखाजानायखौ मोननो हायो बेनिखायनो जों सिगां इसोरनियाव जों थाग्रोनांगौ बेनि उनाव मोदोमनि थाखाय जेखौ बाहायनांगौ जोङो बेखौ जिसुनि मुङै जों बाहायनांगौ दा बेबायदिनो आफा इसोरा गावनि बिसा जिसु ख्रीष्टखौ जोंनो थिनहरनाय जादों बेनिखायनो जों पाप नागार जानायखौ एकमात्र जिसु ख्रीष्टनि गेजेरजोंल' जों मोननो हायो बेखौ इसोरा जोंनो दान होबाय थैनायनिफ्रायबो सिखारफिन होनानै दा बेनिखायनो जों बेखौ फोथायनानै जों पापनिफ्राय गोसो सोलायोब्ला जों धोरोमिया खालामजानायखौ मोननो हायो रमनि जों जेब्ला 4:25 फरायो
बेहा जों नुनो हायो ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय बियो बुग्लिजादों, सिथारजादों, फबजादों आरो बियो जोंखौ धोरोमिया खालामनो थाखाय थैनायनिफ्रायबो सिखारफिनदों। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय बुजादों, सिथारजादों, फबजादों आरो सिखारफिननाया जोंखौ धोरोमिया खालामनो थाखाय बे सिखारफिनदों। बेखौहाय पितरा थंहरजानायफोरनि गेजेराव गसंनानैहाय जिहुदिफोरनो मिथिहोनाय जादों। बेखौ सिथारदोंमोनब्लाबो आफा इसोरा बेखौ थैनायनिफ्राय फोथांनानै इजराइलारिफोरनि थाखाय गुबुन गुबुन जातिफोरनि थाखायबो पापखौ नागारनाय आरो फोथारनायनि बासायनायनिखौ होनो थाखाय सिगांग्रा फसंबाय होननानै जों थंहरजानायनि फार्स्ट अध्याय जोङो 31निफ्राय फरायब्ला जों बेहाय नुनो हायो। बेखौनो इसोरा इजराइलफोरनो गोसो सोलायनाय आरो पापफोरखौ नागारनायखौ होनो थाखाय गावनि आगदाजों सिगांग्रा आरो बासायग्रा होननानै फोजौबाय आरो जोङो आरो इसोर गावखौ मानिग्राफोरनि लागाय होनाय गोथार जिउआ बे बाथ्राफोरखौ साखिफोर बेहाय क्रुसाव दोजानाय जिसुखौ आफा इसोरा थैनायनिफ्रायबो सिखारफिनहोबाय आरो गावनि आगदाहा फोजौनानै फज'बाय। मानो? गोथै आरो गोथांफोरखौ बिसार खालामनो होननानै बुंदों आरो पापखौ नागारजानायखौ होनो, बासायजानायखौ होनो बेयो गोजौआव फोजौबाय होननानै बुंदों। बेनिखायनो पाप नागारजानायखौ एकमात्र जों जिसु ख्रिस्ट'निफ्रायल' मोननो हायो। थंहरजानायनि 10 अध्याय 44 कर्नेलियासनि न'आव जेब्ला पितरा गोथार जिउजों थोनजानानैहाय लेंना लांफानायफोरजोंहाय थांफादों, जिसुनि सोमोन्दै खोथादों मोजाङैनो, अब्ला कर्नेलियासनि न'खराव थानाय कर्नेलियास बिनि न'खरनि मानसि आरो बिनि लोगोफ्रा गोसो मोदोम जिउ होनानैहाय इसोरनि बाथ्राखौ खोनासंदों, नंगौ होननानै मानिदों, गनायदों। लोगो लोगो इसोरा गावनि गोथार जिउखौ लुफावनानै होदों। बेहाय ओरैबायदि बुंदों 10:43 बुंदों, बयबो नाबिफ्रा बिनि मुङैनो साखि होयो, बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो बिनि मुंजों पापफोरखौ नागारजानायखौ मोनो होननानै। गोदो गोदायनिफ्रायनो साखि होबोनाय जादों। जोंनि पाप नागारजानाया आयेनजों नङा। जे मजेस बादि सासे नाबि थंहरगोन जोंनि गेजेराव बिनि फोरोंनायफोरखौ लायो मानियोब्लासो, आरो बिनि थोननाय फोरोंनायखौ मानियाब्ला दन्द होजागोन। हुदा बिजाबनि 18 अध्याय 19निफ्राय बुंदों, मजेस आं नों बादिनो सासे नाबिखौ बे जातिफोरनि गेजेराव आं उजिहोगोन। जायहा बिनि बाथ्राफोरखौ खोनासंगोन बिसोरो बासायजागोन। जायहा बिनि खुगायाव थानाय, बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय आंनि बाथ्राफोरखौ खोनासंनाय नङा, आं बिसोरखौ बिसार खालामनानै दन्द होगोन। अब्ला मजेसनि आमोलनिफ्रायनो बे बाथ्राफोरखौ खोथाबोनाय जादों। मजेस बादि इजराइलफोरनि गेजेराव सासे नाबि फैगोन, बे हिन्जावनि गोरबोआव गर्भवती जाफैगोन, सारि जाफैगोन, बिनि नामा इमानुएल दोनजागोन। बेखौ फोथायनानै नेनानै थानायफ्रासो परित्रान मोनगोन। बे आयेनखौ मानिनायजों परित्रान मोननो हाया। बिसोरनो मिथिहोबोनाय जादों सैथो नाबिफ्रा गोदोनिफ्रायनो। आरो दाबो बेखौ फुला मिथिहोदों। आयेनखौ जे इसोरा मजेसनि गेजेरजों फसंदों, आयेन मानिनायजों पाप नागारजानायखौ मोननो हाया। आयेनखौ खोनासङै नै आयेना माथो बुंनो जिनाहारि दा खालाम, आं खालामबाय अब्लाथ' आं पापि जाबाय, बेनिफ्राय आं गोसो सोलायनांगौ। नै मालायनि न'खर, मालायनि गथ' गथाय, मालायनि बिहि, मालायनि थाखा फैसा धन सम्पतिखौ दा लुबै होनना बुंदों, दा सोलै होनना बुंदों। नै माथो आं लुबैयो, सोलायनानै आं लाबोयो। आंथ' पापि जाबाय, आं बिनिफ्राय गोसो सोलायनांगौ, ख्रिस्ट'खौ नाजावनांगौ पाप खेमा मोननो थाखाय बाइबेला फोरोंनाय जादों। आयेना बेखौ मिथिहोना गोसो सोलायना ख्रिस्ट'खौ नाजावहोनानै परित्रान मोनहोनो थाखायसो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, दा जे पापनि लिस्टफोरखौ आं खोन्थाबाय, बे पापनि लिस्टफोराव सोरबा जुदि सिफायनानै दङब्ला नों गोख्रैनो बिनिफ्राय गोसो सोलाय आरो दामावफिन, अब्लासो नोंनि पापआ नागारजागोन। जिसु ख्रिस्ट'नि थैजों फोथारजागोन आरो नों धोरोमिया होननानै गनायजागोन आरो इसोरनि फिसा होननानै गनायजागोन
आरो इसोरा नोंखौ आंनि फिसा नों गनायबायब्ला गावनाव जेरै गोथां जिबन दं बे गोथां जिबनखौ जिसुआ नोंनो होगोन आरो बे गोथां जिउजों जिसुआ गावनि महरखौ बुनानै दोनगोन जेन गावनि आखाइनिफ्राय रावबो सेनानै लांनो हाया आरो गावनि फैनाय सानाव गावनि गोथार जिउजों महर बुजानायफोरखौल' बियो लांखोगोन जोङो एफेससनि 1:13 जेल' फरायो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै बिनि बाथ्रायावनो गोथां जिबन दं आरो पाप नागारजानाय दं होननानै नों फोथायोब्ला अब्ला इसोरा नोंनि पापखौ नागारगोन आरो बे गोथां जिउखौ होगोन आरो गोथार जिउआ नोंनाव महर बुगोन आरो बे महर बुजानायफ्रा बोखांजानायनि थाखाय एफेससनि 4:30 बुंदों नोंसोर गोथार जिउखौ बिखा दाखामहो नोंसोर बायख'जानाय दिननि थाखाय एबा सोरगोआव लांखोजानाय दिननि थाखाय नोंसोर हांखो बुजाबाय अब्ला जों लांखोजानो फैनाय दिनाव लांखोजानो थाखाय इसोरनि जिउखौ नाजावनानै जों महर बुनानै दोनजादोंना दोनजायाखै जों गावखौ परीक्षा खालामना नायनायाबो गोनां 2 करिन्थियानि 3:5 बुंनाय बादिनो नोंसोर फोथायनानै गोथार जिउखौ मोनबाय ना मोनाखै एबा गोथार जिउआ नोंसिनाव दंना गैया नोंसोर प्रमान खालामदो आरो जुदि नोंसोर प्रमानानो गैयाब्ला गोथार जिउआ आंनियाव दंना गैया होननानै अब्ला नोंसोर अप्रमान ख्रिस्टियानफोर प्रमान गैयै ख्रिस्टियानफोर नों सोरगोआव थांगोन ना थाङा बिनि प्रमान गैजायै ख्रिस्टियान नों सोरगोआव थांगोन बिनि प्रमान गोनां ख्रिस्टियान जानांगौब्ला नों गावनो मोनदांनांगोन गावनि गोसो सोलायनायखौ नों गावनो मोनदांनांगोन नोंनि पाप नागारजानायखौ नों गावनो मोनदांनांगोन गोथार जिउआ आंनियाव दं नों गावनो मोनदांनांगोन गोथार जिउनि महरा आंनियाव दङ बे मोनदांथिखौ लानानै नों प्रार्थना खालामै नेनानै थानांगोन मावनाय दांनायनि गेजेरजों लेखा फोरोंनायनि गेजेरजों साख्रि मावनायनि गेजेरजों अब्लासो ख्रिस्ट'आ गावनि फैनाय समाव नोंखौ दिखांनानै लांगोन बेनिखायनो खावलायदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जों गावखौ नागिरनि आरो जों दा मोनायाव गोसो सोलायनायनि उनाव जों पाप नागारजानायखौ मोनबायब्ला सोरबा बेप्टिस्मा लायाखैब्ला बेप्टिस्मा लानांगौ आरो बेप्टिस्मा लानायनि उनावबो गोथार जिउखौ मोनाखैमोनब्ला नों पाप मावनो थादोंमोनब्ला नोङो बे जागरननि गेजेरजों पापखौ मोनदांनानै नों गोसो सोलायनो हाबाय नों आरोबाव पाप माव गोग्लैयै बादि नोङो गोथार जिउखौ नाजावनानै लानांगौ मानोना गोथार जिउआसो जोंनाव जेब्ला फैयो सैथो लामाजों दैदेनो बेखौ जिसुआ आखरे फोरोंदों मोनसेनि उनाव मोनसे फोरोंदों सैथो लामाजों बियो दैदेनगोन धोरोमनि लामाजों बियो दैदेनगोन नों जे ख्रिस्ट'नियाव दं बियो बेखौ प्रमान होगोन आरो ख्रिस्ट'नि मुङै नोङो बेखौ साखि होनो हागोन इसोरनि जिउआ दङब्ला बेखौ फोरोंबाय थालांनाय जादों जहनावहाय बेफोरखौ फरायै दंना गैया आं प्रमानानो मोना मानो पाप मावफ्लांबाय थायो मावफ्लांबाय थायो गावखौ जों नागिरनि आरो बे जोंखौ सहाय होगोन आरो बे जेब्लायबो इसोरनि बाथ्राखौ गोसोखांगोन आरो इसोरखौ गोसोखांहोगोन बिनि दुखु जानायफोरखौ गोसोखांहोगोन आरो बे जेखौ लांनो फैफिनगोन बेखौ गोसोखांहोगोन आरो बियो नेनानै थाहोगोन आरो बिसोर जेब्लायबो प्रार्थना खालामनो फोरोंबाय थागोन रमनि 8:26 बाथ्रा आरो गोथार जिउजों दैदेनजानानै जेब्लायबो आरज खालामफ्लायबाय थानायासो बेसो नोंनि प्रमाना नों जे इसोरनि फिसा रमनि 8:14 बाथ्रा नों जिउजों दैदेनजाब्लासो इसोरनि फिसाला फिसाजोफोर होननानै बुंदों बेनिखायनो जों गावखौ प्रमान नागिरनानै जों गोथार जिउजों सुफुंजानो थाखाय जों आरज खालामनांगौ गोथार जिउजों सुफुंजानो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ गावनो निजे गोथार जिउ मोननो थाखाय आरज खालामनानै गोथार जिउजों सुफुंजानायखौ दिन्थिलांदों आरो बेयो प्रसार खालामनायनि उनाव गोथार जिउखौ मोननो थाखाय उदाहरन लाबोयै प्रार्थनाजों बिनो थिनदों जों बेखौबो जों मावनांगौ इसोरा बयनिबो सायाव बोर होथोंसै जों लोगोसेयैनो गसंनि जों प्रार्थना खालामो